दालांखौ बेखेवनानै बे शिवरात्रिनि गोथार सानाव जोबोद मोजां मोनदों। बे ओनसोलनि बेटबारि आरो बे साहा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बियो जोबोद गिदिर मोनसे एचिभमेन्ट। गोबाव बोसोरनिफ्राय दालां गैयैनि थाखाय दैजों बारनाय बे मानसिफ्रा गोबां दैज्लां बोथोराव उसुबिदायाव गोग्लैनांगौमोन आरो बिथांमोननि हान्था मेला बायदिसिना मार्केटिं बिजनेस बेफार बानिज्य फरायसाफोर बयबो जोबोद खस्थ' मोननाङोमोन। नाथाय बे ब्रिजा जानायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजानि थाखाय बयनिख्रुइ देरसिन जेंनाया जोब्बाय होननानै जों बुंनो हायो। दा आङो रायजो राजाफोरखौ खावलायो जे गोजोन थासारि फैबाय, लामा दालांबो जाबाय, दा जाहाथे बयबो फरायसाफोरखौ मोजाङै लेखा फरायहोनायाव, मोजां आबाद मावनायाव आरो समाजखौ मोजाङै जौगालांनायाव बयबो गोसो होयो। बयबो जाहाथे खौसेयै हारिनि एना एनिफोरखौ गारनानै खौसेयै आवगायलांनायनि थाखाय आवगायबोयो, आं बेखौनो खावलायो। आरो UPPL हान्जानिफ्राय आं स्पेसियेलि खावलायनो सानो जे UPPL हान्जानि थांखियानो जाबाय सोरगिदिं जौगानाय, ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनाय आरो जोंनि माहारिनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दायित्व होलांनाय जि गेरेमसा बर' माहारि बेखौ दानायानो जोंनि थांखि। दा बे थांखियाव जाफुंसार जानांगौब्ला जों खौसेयै आवगायलांनांगोन। दा बेनिखायनो गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ आङो खौसे जानो खावलायदों। लोगोसे चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव बे बोसोरथामाव ओरैबायदि माखासे खामानि जादों जेखौ जोङो बिसायख'थियाव फोसावदोंमोन जे एबार डेभेलपमेन्टआ खोलाहानिफ्राय नङा साहानिफ्राय जानांगौ। बेबायदिनो दिनै साहा ओनसोलाव दैनि जगान माखासे JJMनि गेजेरजों जगान होनाय, लामा दालां बायदिसिना स्कुलफोरखौ थिग खालामनाय, बे गासैबो खामानिया सोलिगासिनो दङ। दा नंखायनो चिरां जिल्लानि साहा ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे जेबो गोनो गोथो जाया, गोख्रोङै गसङो आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिया फैगासिनो दङ। जोंनि जि दानि थासारि बेखौ आरोबाव फोसाबनो, आरोबाव जौगाहोनो थाखाय जोंनो सासे गोख्रों MP नि गोनां जागोन। दा नंखायनो गासैबो रायजो राजाया जाहाथे खौसे जानानै बयबो गसङो, आं बेखौ खावलायदों। बेसेबां खौथि रांनि बे दालां? 69 कौटिनि बेयो दालाङा आरो 916 मिटार गोलाव। सानजा फारसे मोनसे नांगोलबाङा होननाय दै दं सार, बेयावबो मोनसे गोबां जेंना जायो, माबायदि बेबस्था लादों? बेबो आसाम मालानि गेजेरजों जागोन थाबैनो। दा मानगोनां रायजोफोर, गोलाव समनि मोनसे हास्थायनाय, गोलाव समनि मोनसे जेंना, बे जेंनाखौ सुस्रांनानै दिनै जोङो मोनसे मोजां थासारि सोरजिनानै लानो हाबाय। आरो बेनि थाखायनो आङो गिबियावनो बे दालांखौ लुनो हानायनि थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनो साबायखर बावो। आरो लोगोसे जोंनि गासैबो दैदेनगिरि आरो रायजो राजानिसिम साबायखर बावो जे दिनै गोलाव समनि बे हास्थायनायखौ मोगथां महराव मोननो हाबाय। जों बयबो मिथिगौ बे साहा ओनसोलनि दैया जोबोद दाहाराव बोहैयो। दैज्लां बोथोराव साहा ओनसोलाव रायजो जानाय रायजो राजाफ्रा फारसेनिफ्राय फारसेजों थांनायाव जोबोद उसुबिदा जायो। आरो बिनि थाखायनो बे दालांनि थाखाय जोबोद गोनांथि जानानै दङमोन। दिनै बे दालांखौ 69 कौटि रां गारनानै फ्राय 1 किल'मिटारनि खाथिफ्राम मोनसे जोबोद मोजां दालां मोननो हाबाय। दायो बे दालांखौ लुखांनायनि उनाव बे फारनैथिंबो थानाय रायजोफ्रा थांलाय फैलाय हान्था मेलाजों लोगोसे बेफार फालांगि खालामनाय, फरायनाय गासैबो हाबाफारियाव मोजाङैनो मोजां मावफुंलांनो हागोन, आं बेखौ मिजिंथिदों। दा बेनिखायनो बे ओनसोलनि रायजो राजानिसिम आङो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। दा मोनसे गोनांथि दङ, साननैसो सिगाङावल' बुंदोंमोन जे मोनसे आरोबाव दालां नांगौ लांकार दैनि सायाव। दा बे लांकार दैनि सायाव दालां लुनायनि प्रप'जेलखौबो बानायगासिनो दङ। आं मिजिंथिदों बे लांकार दैनि सायाव जि दालां नांगौ बेबो थाबैनो लुजागोन, आं बेखौ मिजिंथिदों। आरो बिनि थाखाय जोङो MP, MLA, BTR सरकार गासैबो जोङो नाजादों बे दालांखौ जाहाथे थाबैनो लुखांनो हायो। আমি যোৱা 1 মাৰ্চৰ পৰা আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত সমগ্ৰ অসমত প্ৰত্যেকটো জিলাতে বিকাশ যাত্ৰা হিচাপে বিভিন্ন প্ৰগ্ৰাম আমি ৰূপায়ণ কৰিছোঁ। চিৰাং ডিষ্ট্ৰিক্টত বহুতখিনি প্ৰগ্ৰাম ইতিমধ্যে ৰূপায়ণ কৰা হ'ল, বহুতখিনি আঁচনিৰ আধাৰশিলা স্থাপন কৰা হ'ল, বহুতখিনি আঁচনি মুকলি কৰা হ'ল আৰু বহুতখিনি নতুন নতুন আঁচনি ইয়াত লঞ্চ কৰা হৈছে। আমাৰ কাৰণে এইটো এটা নতুন অধ্যায় আৰম্ভ হৈছে। অসমত এটা নতুন দিগন্ত আৰম্ভ হৈছে।
মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি সপোন অসমখন ভাৰতৰ 5খন উন্নত ৰাজ্যৰ হিচাপত ৰাজ্যৰ ভিতৰত এখন হিচাপে গঢ় দিয়া আমাৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াৰ যি সপোন ভাৰতবৰ্ষখন বিশ্বৰ সকলোতকৈ শ্ৰেষ্ঠ দেশ হিচাপে গঢ় দিয়া বিশ্বগুৰু হিচাপে আজি গঢ় দিয়াৰ যি সপোন সেইটো বাস্তৱ ৰূপায়ণ কৰাৰ কাৰণে বিভিন্ন আঁচনি আজি হাতত লোৱা হৈছে আমি স্বাধীনতাৰ পৰা কেতিয়াও দেখিবলৈ পোৱা নাছিলোঁ এটা সময়তে আমাৰ গোটেইকেইটা ডিষ্ট্ৰিক্টত ইমান কোটি কোটি টকাৰ আঁচনি আজি আধাৰশিলা স্থাপন কৰা হ'ব এই আঁচনিবিলাক মুকলি কৰা হ'ব হৈছে তেনেকুৱা এটা পৰিৱেশ আমি কাহানিও অসমৰ ৰাজনীতিতে হওক বা অসমৰ ইতিহাসতে হওক আমি দেখিবলৈ পোৱা নাছিলোঁ আজি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যি এটা সপোন দেখিছে এই সপোনটো বাস্তৱত ৰূপায়ণ কৰাৰ কাৰণে ডিষ্ট্ৰিক্টে মেডিকেল কলেজ ডিষ্ট্ৰিক্টে স্পৰ্টছ ষ্টেডিয়াম মডেল স্কুল বিভিন্ন আঁচনি আজি হাতত লোৱা হৈছে আৰু কথামতে কাম যিবিলাক কথা নিৰ্বাচনৰ তেখেতে ক'লে এই প্ৰত্যেকটো কাম আজি ৰূপায়ণ কৰিবলৈ তেখেতে গৈ আছে আজি বিটিআৰ অঞ্চলতো আমাৰ চৰকাৰ যেতিয়া আহিল UPPL বিজেপি চৰকাৰ এই সময়ৰ পৰা যোৱা 3টা বছৰত আমি ৰাইজৰ সবচে ডাঙৰ সমস্যা এইটো আছিল ভূমিৰ সমস্যা এই সমস্যা সমাধান কৰাৰ কাৰণে বৈষম্যতি আমাৰ এটা আঁচনি আমি আনিছো যেনেকৈ অসমত বসুন্ধৰা আনিছে আৰু সেই বৈষম্যতিৰ দ্বাৰা আমাৰ সকলো ৰাইজৰ ভূমিৰ সমস্যা আমি সমাধান কৰিবলৈ গৈ আছো ইতিমধ্যে 1 লাখতকৈ অধিক মানুহে 3টা বছৰৰ ভূমিৰ পাট্টা ভূমিৰ অধিকাৰ পাবলৈ সক্ষম হৈছে আমাৰ সকলোৰে ভাল এখন ঘৰ লাগে বৰষুণ আমাৰ অঞ্চলত বেছিকৈ হয় ভাল ঘৰৰ অভাৱত বহুতখিনি কষ্ট হয় এই কাৰণে আমাৰ চৰকাৰ অহাৰ আগত আমি কৈছিলোঁ যে 1 লাখ ঘৰ নিৰ্মাণ কৰাৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰা হ'ব আজি আমাৰ এটা হিচাপ আহিছে 17 বছৰৰ আগৰ BPFৰ চৰকাৰৰ সময়ত মাত্ৰ 39,000 ঘৰ নিৰ্মাণ কৰা হৈছে আমাৰ টাৰ্গেট আছিল 5 বছৰত 1 লাখ কিন্তু এতিয়া আমি 3 বছৰতে 1,64,000 ঘৰ নিৰ্মাণ কৰা হৈ গ'ল ইতিমধ্যে গাঁৱে গাঁৱে খোৱা পানী জেজেম আহিছে অৰুণোদয় পাইছে যিসকলে অৰুণোদয় পোৱা নাই তেখেতসকলে পিছত আকৌ পাব ৰেচন কাৰ্ড পাইছে সবে যিসকলে ৰেচন কাৰ্ড পোৱা নাই তেখেতসকলক ৰেচন কাৰ্ড দিয়াৰ কাৰণে চিন্তা কৰা হৈছে আৰু এতিয়া ৰেচন কাৰ্ডৰ লগতে ডাঙৰ এটা সুবিধা সকলো 5 লাখ পৰ্যন্ত আপোনালোকে ৰেচন কাৰ্ডৰ লগতে চিকিৎসা সেৱা আপোনালোকে বিনামূলীয়া পাব 5 লাখ পৰ্যন্ত গতিকে আজি সঁচাকৈ 8 দিন প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই যিটো কৈছে 8 দিন আমি পাবলৈ সক্ষম হৈছোঁ ভাল দিন পাবলৈ সক্ষম হৈছোঁ जोङो मोनसेबो बिथिंखौ नागारनो सानाखै मोनसे समाव BPFनि दैदेनगिरिफोरा बिथांमोना MLA मन्त्रि गोबां दङमोन रायजो राजाफोरखौ खुन्दुं कम्बलजों थगायबोबाय दिनै जोङो सोलोंथाइनिफ्राय लानानै रांखान्थि जौगानायनिफ्राय लानानै आबादनिफ्राय लानानै गासैबो बिथिङाव रायजो राजाफोरखौ मोनसे गोथों लामाजों दैदेनलांनो थाखाय खामानि मावगासिनो दङ जि मोनसे गोदा खस्थ' खालामनानै जि मोनसे सेक्रिफाइस खालामनानै दिनै BTR खालामनो हाबाय बे BTR ओनसोलनि आइ आफा रायजो राजानि फरायसाफोरनि लाइमोनफोरनि थाखाय जों खामानि मावगासिनो दङ रोजा रोजा साखरि होनाय जादों रावबो थाइसे थाखाबो घुस होनाङाखै आरोबाव साखरि मोनगोन आङो फरायसाफोरखौ खावलायदों इन्टारभिउ पास खालामनो थाखाय रेडि जाबानो जाबाय बेवहाय कोनो घुस होनाय थाखा फैसा होनायनि बाथ्रा गैया दा ओंखायनो रायजोफोर दिनै आङो गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै खेबसे भट होनानै गोजोन थासारि लाबोनो हाबाय जौगानाय लाबोनो हाबाय खौसेथि लाबोनो हाबाय मोजां मोनसे परिबेस जों दानानै लानो हाबाय खेबथाम भट होनानै BPFनि दिनाव बै समाव खुन्दुं कम्बलनि राजनीति घुस जानायनि राजनीति सिगिनायनि राजनीति सोलिगासिनो दङमोन नाथाय दिनै खेबसे भट होबाय सरकार फैबाय आर्मी पुलिसफ्राबो बिनिफ्राय जायखारलांबाय बेयाव गोदो मोनसे सम दङमोन सानावनो मानसिफ्रा ओंखारनो गियोमोन आर्मी अपारेशन पुलिसनि बायदिसिना थासारि नाथाय दिनै जोंनि सरकार फैनायनि उनाव बे थासारिफ्रा सोलायजोब्बाय दा बिनिखायनो मानगोनां रायजोफोर फैगौ बिसायख'थि फैगासिनो दङ लकसभानि बेवहाय जाहाथे मोजां सासे बिजाथिखौ जोङो दिल्लीयाव दैथायहरनो हायो सासे बिजाथि जोंहा अलरेडि MP रोंगोरा नार्जारी बिथाङा दिल्लीयाव थांनानै जोंनि हारि माहारिनि बायदिसिना जेंनाफोरखौ सुस्रांनो हाबा मावगासिनो दङ आरो थाबैनो जोङो सासेबाव MP दिल्लीयाव हरनानै जाहाथे जोंनि गामि ओनसोलनि बायदिसिना जेंनाफोरखौ गोदो गोदायनिफ्राय सुस्रांजायै जेंनाफोरखौ भारत सरकारजों सावरायनानै बे जेंनाफोरखौ अरायनि थाखाय सुस्रांनो हायो बिनि थाखाय जोङो सासेबाव MP
जों फैगौ बिसायख'थियाव दैथायहरनांगोन नोंथांमोननि सायाव जोंहा फोथायनाय दङ मानोना जों नोंथांमोननि थाखायनो खामानि मावनो थाखाय बिदा फंबाय हिसाबै दिनै राजखान्थियाव फैनानै सरकाराव फैदों दा बेनिखायनो जोंनि खामानिखौ जों मावगोन नोंथांमोनखौ सिबिनाय नोंथांमोनखौ अननाय नोंथांमोननि जेंनाखौ सुस्रांनाया जोंनि दिनै मोनसे बिबान बे बिबानखौ जों रुजुनानै आवगायलांबाय थागोन आं बयनिसिमबो अबंलावरनि खाथियाव आरज गाबबाय नोंथांमोना बयबो आलो गोजोनै थानो हाथों মই সকলোৰে কাৰণে মই আজি শিৱৰাত্ৰি হিচাপে আমাৰ সকলো আজি পূজা কৰিব ময়ো প্ৰাৰ্থনা কৰিছোঁ আপোনালোকক সকলো যাতে ভালে কৌশলে ৰাখে এইখিনিয়ে কৈ মোৰ বক্তব্য সামৰিছোঁ।